बा बिथांमोननि जे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बेखौ फुलफिल खालामनो दिनै बिथांमोना ज' जाजाय जे दिनै जानजि खाफ्रानानैहाय जोंनि बिटिसिआव आगान होफैदों बेजों फोरमान जायो रोखा रोखा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङा 110% अलरेडि 2025नि काउन्सिल इलेक्शनखौ देरहानानै दंखायो। बे दैमा आं नैबे दैमायाव दंफैयो फाग्ला दैमायावहाय आरो बे मोनसे जोंहा दिनैनि समावहाय चौकी पिकनिक स्पट होननानैहाय गोबां बयबो मिथियो। बेवहाय सिजनावहाय पिकनिकबो जानाय जायो लावखार ओंखाम जानाय बायदिसिना बिदि जायो। दिनै नाथाय बे नुथाया एसे आलादा आं नोंथांमोननो गासिबो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायजोबनो हानाय नङा खिन्थु गोदोनि थासारि आरो दिनैनि थासारिया गोबां सोलायनाय फैबाय। गोदो जों बेवहाय हाग्रा बंग्रा ओरैबायदिमोन बेनि जि फिलिंस ना बे एसे आलादामोन। नेचारेल जि एक्जिस्टेन्समोन बे गोदोहाय गोबांसिन नुयोमोन। दिनै फैयै फैयै माने माखासे आर्टिफिशियेल सोलाय सोल' जाबाय समजों लोगोसे सोलायलांजोब्बाय हावाफोराबो गोबां एफेक्ट खोख्लैदों लोगोसेनो बेनि जे समायना नुथाय दंमोन बेबो सोलायनो हमदों। बेलाफारसेथिं दिनैनि समावहाय बे जोबोद गोथौबो जाबाय दैमाया नोंथांमोना नायनो हायो। आंनि सायावहाय नैबे हाब्रां दङ सानाबो हाबनोसै खोलाथिंहाय बै जोंनि इरिगेसननिफ्राय होनाय बे बान्दो गोबां बोसोर जाबाय नाथाय दिनैसिम बे अबस्थायाव दङ गाज्रि जाबाय बायफ्लेजोब्बाय। दा मैयाहाय जोङो बेवहाय रायजो राजा बयबो ज'है बान्दोनि खामानि जोबथा बोसोरनि मावफैदोंमोन। बेनिफ्राय मिनिस्टार फैनो गोनांमोन दावबायफैनो गोनांमोन आरो बे गिबि खेबनि थाखाय नङा गोबांबार फैबाय सावरायबाय रायलायबाय नायबाय थांबाय इन्जिनियारबो दैथायहरबाय खनसे नङा खननै नङा गोबांबार माने बेबायदिनो फैबाय। स' दा आंनि फारसे आं बुंनो गोनां बाथ्राया बेनो दिनै जोंनि ओनसोल जायगाखौहाय रैखाथि होनांगौआ भलुन्टारिलि जों बयनिबो दायित्व। जोङो सोरनिबा फारसेल' सोनारबाय थायोब्ला जोंनि जि मोनसे समायना महर जि समायना मोनसे थासारि दङमोन बे गोमालांगोन। जेरैहाय जोङो सोरबा फैगोन सोरबा मावगोन बेखौ नेबाय थायोब्ला समा बारलांगोन आरो बै समसिमहालागै जुदि नेनानै हास्थायनानै थायोब्ला जों जि हास्थायदों बेखौ जों मोनफुंनो हानाय नङा। बेनिखायनो जों जेरै लुबैदों बेबायदि जों आवगायबोनांगोनबो आरो बेनि फारसे जों खामानिबो मावनांगोन। दा बेफोरखौ आङो उननि समफोरावहाय सावरायबावसिगोन नाथाय आं नोंथांमोनजोंहाय दिनै मोनसे आलादा इम्परटेन्ट टपिक रायलायनो सानदों। जिहेतु इम्परटेन्ट नंगौना नङा आं मिथिया नाथाय गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय सोंहरनायखाय आरो इन्टारेस्टखौ दिन्थिनायखाय आङो बेनि फारसे मोनसे लास्ट भिडिअ लाबोनानै सानदों रायजो नोंथांमोन। बाइ इलेक्सन जिथु जागासिनो दं चिरां सिडली समस्तियावहाय गोबां बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ जोङो नुदों गावजों गाव सोंखारलायनायखौ जों नुदों आरो बेनि गेजेरावनो धोरोमनि फारसेबो मोनसे जितेन मसाहारि बिथांनिफ्रायहाय माखासे भिडिअफोर्सखौहाय काट एडिट खालामनानै होनानै अजद दैखांदों बिथाङा आरो बेनि फारसे गोबाङानो बायदिसिना बाथ्राबो बुंदों। थारैनो बुंनो गोनां बा मख'नो गोनां बाथ्रा बिथाङा सासे बाथौआरि धोरोम सिबिसुला बेक्ति। बिथाङा उदाहरन हिसाबै जितु फुड रेलि बायदिसिना मार्च खालामनाय जादोंमोन एबसु हान्जानिफ्रायहाय आंबो पार्टिसिपेट खालामनो मोन्दोंमोन बै समावहाय एन्ड बाक्सानिफ्राय जोंनि प्राइमारिनिफ्रायहाय जागायजेननानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टसिम थाबायलांदोंमोन। बेनिफ्राय जोङो रिटार्न जाफिनो समजों लोगोसे। दा जों नुदों किसुमान गामि ओरैबायदि समायना मिथिंगायारि थासारिफोरा जोबोद समायना नाथाय बेवहाय दिनैनि आधुनिक जुगावहाय जि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ खना खनले जायगायावहाय गोबां मावनो गोनां दं। बै समनि बाथ्रा हयथ' दा जागोन ना जायाखै जों बेयाव थांफिननायबो जायासै जिहेतु आङो आफादावबो गैला माबो सोलायलांबाय। दा बेनि फारसे आं बुंनो गोनां एख' गैया नाथाय जोंनि बाथौनि हालोदा जिबायदि जादों बे थारैनो मोनसे सिन्थानि बिसयबो जानानै फैदोंमोन गेजेर खन्द'आवहाय आरो दासिमबो दङ। जिहेतु दिनै जोङो बाथौखौल' होननानै जानाय नङा गोबां धोरोमारि बिदि संकट फैदों बायदिसिना धोरोमनि नियम खान्थि सोलायनाय बायदिसिना धोरोमनि हान्जाफोरा आफादफोरा पलिटिक्सआवहाय आगान होनायजोंहाय बा सरासनस्रायै बुङोब्ला धोरोमारि संगठनफोरल' नङा बिदिनो गोबां बिथिङाव जोङो नुयो गोबां बायदिसिना आफादफोरा बिदिनो पलिटिक्सनि सेराव आगान होनाय लोगो लोगो बायदिसिना बे बिसार माने सावरायजानाय बायदिसिना बेबायदि जोङो नुयो। दा बाथौआबो बिदिनो जादों दिनै जोङो जोंनि गेजेराव बाथौआ आसरित जों एक्सुवेलि दा आं निजेनो बिराद कनफिउसन जायो
18 जरा बाथौ ना 16 जरा बाथौ जों गोदो गोदाय जे उन्दैनिफ्राय मोनबोदोंमोन जोंबो बोलि होयोमोन गारजा फुजियोमोन हाबाफोरनि नियमफ्राबो आलादामोन जों जितु नुबोदों जोंनो हाबाफोरावहाय जाबोदोंमोन हाथासुनि खुरनाय बायदिसिना गारजा मोदाय होनाय बेफोरबायदि गोबां नियम खान्थि दङमोन दा आं सानदों दिनै फैयै फैयै किसुमान नियम खान्थिफोरखौहाय सोलायनो गोनांबो जादों समजों लोगोसे सोलायदोंबो नाथाय बेवहाय नियम खान्थिखौ सोलायनायजों लोगोसे दिनै बाथौआनो जोंनि गेजेरावहाय खावनै खावथाम बेबायदि जानायखौ नुदों आरो बे मोनसे मोजां लैखोन नङा जितु जोंनि बर'आनो जुदि जोङो जातीय हिसाबै जोङो हमना लायोब्ला दिनै जोंनि बर'आ खोन्दो खोन्दो फिसा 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 बेबायदिनो गावस्राजोबनायखौ जोङो ना पलिटिक्सनि बिथिङाव खौसे जानो हायो ना धोरोमनि बिथिङाव खौसे जानो हायो ना जोङो सोरबा दैदेनगिरिफोरनि नियम खान्थिफोरखौ जोङो रुजुयोब्ला बिथांमोननि साननाय हनायखौ रुजुयोब्ला बेयावबो जोङो ज' जानो हायो अब्ला जोङो बबे बिथिङाव जोङो गावजों गाव ज' जालायनो हागोन दिनै जुनादफोरा नैबे हाग्रायाव थायो जेरावनाखि आं फैदों दिनै जुनादनि गेजेरावबो जों मानसियानो गोबां गुलाय गुजाय खालामफैबाय थानायखौ जोङो निजेनो नुयो बा निजेनो जोङो हमदांना मोनोबो थांनाय बावैसो बे हाग्रायावनो मैदेर मासे बिराद गाज्रिहाय गावथारजादोंमोन इभेन फरेस्टारबो दं NGOsबो दंबावो आरो लोगोसेनो गोबां बिदिनो हान्जाफोर दङ VDP बायदिसिना दङ गामियारि आफादफोर दङ दा सोर बेक्तिया खालामदों बबेनिफ्राय फैना खालामदों आरो जों खोनानोबो मोन्दोंमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय माखासे बेबायदि सिखारिफोरनि माबायाहाय सारेन्डार जानानै बिथांमोनाबो जोब्बाय नाथाय बबेनिफ्राय सोर बेबायदि अस्त्र हाथियार लानानै बेबायदि खालामफैयो दा बेबायदि दा जोंनि समस्याखौ जोंसो बुजिगोन आरो जोंनि समस्याखौ जोंनिफ्राय साबसिन बा बांसिन मोजाङैहाय बेखौ रावबो बुंथिनो हानाय नङा बेनिखायनो आंनि बे भिडिअनि इन्टेनसना बेनो आं जाखिनि बाथ्रा बुंलांबाय बेनि फारसे आंनि सल्युसन नैबे मोनसेयानोल' जे दिनै जोंनि समस्या जोंनि हालोदखौ दिनै सोरबा स्टेटनिफ्राय एकदिना गावसोरनि नांगौखौ सुफुंनो थाखाय दिनै बिथांमोना गावसोरनि थांखि बा बिथांमोननि जे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बेखौ फुलफिल खालामनो दिनै बिथांमोना ज' जाजाय जे दिनै जानजि खाफ्रानानैहाय जोंनि बिटिसिआव आगान होफैदों बिथांमोननि फारसे आरो जोंनि रायजो राजाफोरनो थाखाय मोनसे एवारनेस होननानै बे भिडिअ लाबोनाय जादों बेनो जे दिनै आसामनिफ्राय गोबां दिनै BJP हान्जानि होन बा गुबुन हान्जानि होन मिनिस्टार्सफोर MLAsफोर सेन्ट्रेलनि मिनिस्टार सिन्थाय दिनै जोंनि BTCनि मोनसेल' नायल' जाल' समस्ति जिहेतु जोंनि BTCआव जागासिनो दङ बाइ इलेक्सन सिडली चिरांनि समस्ति दा बेवहाय मानो एथ'ग्राब मानसि जमायनो गोनां जाखो जुजिगोन सोरजों दिनै अपोजिसनावहाय कंग्रेस दङ बेला फारसेथिं हाग्रामा महिलारि मोनसे रिजनेल पार्टि जोबोद फिसा पार्टि नङा होमबा जितु बिथांमोना बुंदों खनले बारम्बार रायखांदों जे बाइ इलेक्सनखौहाय जि सरकारा थायो एक्जिस्टिं गभर्नमेन्ट बिथांमोनानो देरहालाङो अब्ला मानि थाखाय खर' सादों मानि थाखाय बेबायदि दुंहाव थासारि माइ हानाय बोथोर थाब थिं थारमाने मिटिंफोरखौ फोसावदिंनाय मेलफोरखौ फोजोबनांगौ नाथाय बिथांमोना बबे मोनसे हाबाफारि बबे मोनसे मेल मिटिङाव बाहागो लागोन हयथ' बिथांमोननि जे नैबे दासान्दिनि थासारि जोबोद असान्थि आरो बे सानसे साननैनि असान्थियानो जोंनोहाय चिरदिन असान्थिबो लाबोयो जेरै जोंना इलेक्सन बिसायख'थियानो जोबनो थाङा जोंनि BTCआवहाय बा जोंनि भारत हादराव नाथाय स्पष्ट बुजियो दिनै जोंनि BTC काउन्सिलावहाय मोनसेल' बाइ इलेक्सननि फारसे नोजोर होनायानो बेनो बिथांमोना स्ट्रेटेजि पलिसि बिथांमोननि टारगेट एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ बेयाव निर्भर जानानै दङ बाइ इलेक्सनावहाय बिथांमोना बेसेबां संख्या भट मोननो हागोन मोननो हाया देरहानाय जेननाया आलादा खोथा खिन्थु आं दिनैनो स्पष्ट रायजो नोंथांमोननो फोरमान होखाबाय दिनै जाखिनि बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय लानानै स्टेटनिफ्राय लानानै गासिबो दिनै मोनसेल' पार्टिखौहाय फेजेननो थाखाय नारा नाथा जुजिनाय जे नुथाय बेजों फोरमान जायो रोखा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 110% अलरेडि 2025नि काउन्सिल इलेक्सनखौ देरहानानै दंखा माथ्र आङो नेनानै थादों होनना बुङोब्ला बेसेबां मार्जिन भटजोंहाय बे मार्जिना फैगोन देरहानाय बा जेननायनि मार्जिना नाथाय स्पष्ट दिनै केम्पेइननि गेजेरजों नुबाय दिनै एक्जिस्टिं गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै सोरबा स्टेटनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोना दिनै संखि हाबदों बिहाबदों बेनो जोंनि मोनसे खौसेथि फैगोननि फोरमान रायजो नोंथांमोन आरो बेनो जोंनि बोलो बेनो जोंनि गोहो आरो बेखौ जोङो जेब्लायबो बाहाल लाखिनांगोन दा बांद्राय गोलाव बुंनो सानाखै रायजो नोंथांमोन आरो रावनिबो आङो क्लिप्स दिनैनि बे भिडिअआवहाय लाबोनो सानाखै नैबे स्पष्ट खोथा नोंथांमोनहाय बेखिनि इनफरमेसन बेखिनि खौरांखौ आंनि फारसे होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोनजोंहाय माबाफोर डाउट कमेन्ट्सफोर दङब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामनानै फोरमायहर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावसिगोन